अमा बेदर एवलायबाय सनाफोरनै अमा बेदर जानोलायनो नोंसा गुमैया ओरै नेरसिंबो होगोन आलुबो होगोन ओरै गावहा दुन्दिया लेमगासिनो दङ गामिनिफ्राय फैनानै आमाय लुलुनो मोनाबायानो गोथाव संनानै जानोसैलाय ओरै ओंखामबो संबाय दुन्दियानो दाख्लैनो लाबोनाय ना गाज्रि जाजोब्बाय नै दानि दुन्दिया हासारनि ओरैनो मोदोमनाया मोदोमो खिन्थु बिराद गोथाव मोदोमो फ्राम फ्राम एवनानैसो जायो फ्राम फ्रामनो दानो हाखाबाय सुवागारा दाउसोरावनो बेदरखौ एकदम फ्राम फ्राम एवना लागोनसै दाबो संख्रिल' होनानै एवदों जेबो होआखै एवना लागोनसै बेदरानो मोजां नङा आं होनखाबाय मोदोमलाबो सेस मेजेम गोजानै बेदरानो अबाय मोदोम लाबोदोंनो गैया नायफै नै ओंखामाबो जाबाय नै नेरसिंखौ होखाबाय आलुखौबो होदो बांद्राया हो दानो होआ दायोसो होगोन सामब्राम दानो होबा दै खामबायबो आलुआबो रुइनांगोन ना ओंखायनो मोजां एवखानोसै आलु नङाबानो जाया दुनियावनो खाना आलु नङाबा नुवाखै बेदरा नै मोजां एवगासिनो खोनाफोरनाय सामब्राम बानलु सामब्राम गुफुर दासो होबाय आङो हालदै होआखै दाबो हालदै होबाथाय दानो खामफ्रामनाय बायदि जागोन ना ओंखायनो मोजां एवदों आङो खामफ्रामनो आलुखौ हालदै होथ'वाखै नालाय ओंखायनो समायथ'वाखै दुन्दिया होबाय दुन्दिया एकदम ड्राई फ्राई एवबाय ड्राई एवथारबाय आङो एसे लागायनानै जानो आन्था हायो बिदि जानो ओंखाम जाबासो र' ओंखाम जाबासो गेलेगोन गुदुंथार दुन्दिया होदोंना मोजामलायदों टेस्टि एसे बाबुआनो बाबुसिमोन बेदरा संग्राया आं संख्रि होग्राया नोंस्रा गुमैमोन नालाय एसेयावनो बामसिमोन आरो थाथिग जाबाय मानो थांखो नों मा जाला होननानै थांबाय उन्दैया Apa? Không được. Cái à? Dadalian beremang. Dersi. Dadalian lagi ya?
बिदा बिनानाव सानजों जि मोजां गेलेयो दाना बुलायलायलाबो दाना सिगाङाव बुलायलायोमोन बिदाया देरसिन जाबाय नालाय बिदाया बुयोमोन गोदो ओमफ्राय दाना जि अनो सानैजों गेलेलायो बुथारब्ला बिदिखौ आंनि बेवाइनि फिसालाखौ होनदों आं सनाफोर नङाबा माखौ होनदों बुजिनाय नङाना नोंसोर खारनानै थांलाय फैलाय आं लायाखै मिटाबो आं लायाखै आंखौ फैसा खावदों गासिबो नोंस्रा गुमैया दा सनाफोर नेक्स्ट मर्निं जालायबाय खावब्लानो जालायबाय मैया गामिनिफ्राय फैनानै ओंखाम थोंखाम संनानै जानानै दुमफ्ला उन्दुबायसै आरोना सनाफोर ओमफ्राय मर्निं जालायबाय नै दा फिसाजोखौबो बिफाया स्कुलाव दोननानै फैखांबाय ओमफ्राय आंबो फुंनि साखि बाखि होखांबाय दाबो जेबो जाथ'वाखै नायनोसै र' मा जानाय जायो एसे बाहेरायाव ओंखारलांनांगौ दं खामानि दं नोंस्राबो गुमैया थांनो बावला नालाय खामानियानो मावखावनो हायाखै आरोना सनाफोर दा नायनांदोलाय माबा देखायलांनो हाबावो आंना भिडिअ'आनो दामानि बिदिनो आरोना साननै सानथामनि जमा बिदिसो जागासिनो दङ फैसाया गावहा अबे लंपेन्टआव दोनो ओमफ्राय मालायखौ खावदोंबाय थायो आंखौल' सिखाव हमबाय थायो मोनबाय गैखाया बियो आन्दाजैनो सिमाङावसो नुलाबायदोंमोन खोमा सनाफोर एसे बाहेरायाव थांनांगौ खामानि दङ फिसा फिसौ खामानि दङ मावना लाहैनो ओंखारलायबाय थांगोन ना फैनोसै दा भिडिअ खालामनो हाबा खालामसै ओंखारबोबाय जोङो नै थांगासिनो फ्लाइअभार बारबाय बाजाराव फैबाय नै जों फिसा फिसाखौ लामोन देरद्रायबाथाय देरद्रायो खेबनै जाजागोन ना जोंना खामानिया नैबे BSNL अफिसावनो सोनाफोर आरो खामानिया जोबनानै जों जाग्रायाव जानो हाबफैलायबाय सोनाफोर जोङो पुरि सफैबाय नोंसोरना खांनानै निमकिन जाबोबाय नै साहा बाहेरायावसो ब्रेकफास्ट खालायफैबाय आरोना न'आव खालायनाय जायासै जों थाब ओंखारबोबाय नालाय ओरै नै सासेया जानाया सोनाफोर न'आव सफैफिनबाय संनायनि लाहार फाहार खालामसैलाय एसे नै थारुन पटल दिनैथ' समबार मिरामिस नालाय ओमफ्राय नै मा होनलाय बहल लाफादों ओमफ्राय नै दाखालि गामियाव थांबा जोसा खुमब्रा होननाया बिजादै हरनाया जानोनो टाइमानो मिलायाखै आरोना समानो जायाखै बेखौ जानोनो ओमफ्राय नोंस्रा गुमिया मोनजालांनायानो नंला बायदि आरोना ओरैनो जाबा मोनजागोन ओमफ्राय बेदरजों जाबा मोनजानाय नंला जायो जोंहा सानथाम सानब्रै मिरामिस थानांगौ जोंहा सानथाम सानब्रै मिरामिस बेदर मोनजाथ'वा ओमफ्राय नै गुबैया बे खुमब्राखौ मोनजायैनो आंखौ रायगासिनो दं आरोना नोंखौ मिन्थिखागौ आंखौ जाहोखाया नोङो होननानै बेबायदि होननानै रायगासिनो दङ दा मोनजालांनाय नंला ओरैनो जायोबा बाथोन पनिरफोरजों संनानै होनोसै ओमफ्राय जाया होनबा जाला नायनोसै र' ओंखाम ओंख्रि संसै बहल बाथोन जायोनो बहल बाथोन मा सुबाय पटल एवबाय सोनाफोर नै संनाय जुरिबायबो आङो ओरै पापर एवखांबाय ओमफ्राय पापर नैबे पटला मोनखांबाथाय माबा बहल एवनोसै संसै ओंख्रि ओरै ओंखाम जानबाय मिरामिसावलाय माथो मोनबाय थानो ना बेदर जागासिनो दंना दाख्लैनिफ्रायनो ओंखायनो सानब्रै सानबासो मिरामिस थाथ'नोसै माने मोनजाथ'खाया नालाय थानाय जासिगोन सासेया उन्दुनो लेंगासिनो केलेंकेसेन र' मा र' बहल ओंख्रि संलायबाय एबार माखासे ओंख्रिफ्रा मोनजोब्बाय बहल बाथोन